माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव हरनि समाव दंफांजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला माजबाद ओनसोलारि मावख'गिरिनि मावख'नि इनचार्ज मिन्टु बर'नि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया हरनि 12:30 रिंगायाव माजबाद आरो अरां ओनसोलाव थानाय आयेन बेरेखा दंफांनि सिग्रोमनाय समाव बिथांमोना अरांनि राजभोग धाबानि साखाथियाव AS 01RC9605 नम्बरनि दंफांजों बुंफबनाय गंसे 14 साखा गोनां ट्राकखौ नुनानै गारि सालायगिरिखौ दंफांनि सालानखौ दिन्थिनो खावलायो। गारि सालायगिरिया गिबियाव सालानखौ दिन्थिनो नेवसियो, उनाव सालानखौ दिन्थियो। हाग्रा बिफाननि हानजाया बे सालाननि सायाव नायबिजिरनानै मिथिनो मोनोदि अरुणाचल प्रदेशनि नामसाइ हाग्रा खोन्दोआव 3 नभेम्बर खालि होनाय सालाना 9 नभेम्बर खालि जोबनानै थांबाय। सालाना फोरमायनाय बायदिब्ला दंफांजों बुंफबनाय ट्राकखौ नलबारिनि गबिन्द सरकारनि बिगोमा मनिजा बुट ट्रेडार्ससिम लांनाय जादोंमोन। उनाव दंफांजों बुंफबनाय ट्राकखौ गेजेर लामायाव हाग्रा मावख'गिरिफोरनि मावख'सिम लाबोनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि नामसाइ हाग्रानिफ्राय पारमिट गैयालासे दंफां लादेरनाय गं 16 साखा गोनां गंसे ट्राकआ हादोरसा पुलिस आरो हाग्रा बिफाननि नोजोराव आसाम जानानै थांदोंमोन। दंफांनि बेसेना 30 लाख रांसो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों।